Hello everyone, good morning. Welcome to my YouTube channel. दिनै आरो डिउटि थांनानै ओंखारलायबाय मर्निं डिउटि दिनै ओमफ्राय साननै मर्निं जायो ओमफ्राय नाइटआ खैदिन जायो मिथिया आरो हरथाम जायो नामा जायोथाय मिथिया थ' दायो बिदिब्ला डिउटि थांसै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आरो ड्रेस दंबावोसो सायाव गाननाय जि गरमखा बेखौ गानबाथाय गरम मोनखायो आरोना आठथानिफ्राय आरो डिउटियाना बेनो आरोना एप्रन होननानै बुङो बेखौ प्राय डक्टरफोरा गानो आरोना डक्टरबो गानो अटि सिस्टार फार्मासिस्ट बयबो गानो नैबे सानि एप्रनखौबा थ' बिदिखौ नायलांबाय थादो बिदिब्ला बिनिफ्राय ओंखारबोगोन बिसोरो उनथिं थाङो आरोना आंनि थानाय गलिया ओमफ्राय आंनि रुमा बे गैया जोंनि हस्पिटालाव सिसि केमेरा दं पेसेन्ट गैया सासेबो खेवाखै नै सासेबो पेसेन्ट गैया सासेबो गैया मुस्राया देग्लाय नार्सिं पइन्ट स्टाफ नार्सनि जिराय हा बाराव दायो मोनफैबाय लोगोफोर न'आव रुमाव आरोना न'आव थांदों खर' मानसोबाय ओमफ्राय ओंखामबो उखैसोदों दिनै रबिबारबाबो डिउटि थाङो आरोना स' ओमफ्राय आरो लोगो फैगोन लोगोआ दाउखौनो सफैयाखै बजार खालामनो थांनांगौ स' भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो हागोन स' बाय बाय